खुलुमबाय आङो गिबियावनो खौरां नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा जोंहा आसाम सरकारा दिनै कालचार एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे खोब मोजां मोनसे प्रजेक्ट लानानै फैदों, सामार वर्कशप लादों 2026। दा बेवहाय जोंहा दिनै आयदा बायदियै जोङो बड' फक डान्सखौनो जोङो लादों। दा दिनै जोङो लकेसना जादों जोंनिया बासबारि हायार सेकेन्डारि स्कुल। दा दिनै जोङो खोब खम समनि गेजेराव जोङो बे माबाखौ खौरांखौ मोनदों। दा जोङो फरायसाफोरखौ माने बे हाबाफारियाव जाहाथे जेन बयबो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लाफैयो, गोजोननाय मोनगोन थाबैनो बेखौहाय जोङो बाहागो लाफैयोब्ला। आरो जोंनि बे बर' दोरोङारि मोसानाय बे आयदाखौ जोङो लागोन, गासारि मोसानाय आरो बागुरुम्बा मोसानाय। जाहाथे जोंनि बे गोबां दाब दाब ओनसोलाव जोङो खोब सहैस्लाबा, जेनेबा दिनै आसाम सरकारा जोंनो बे सुबिदाखौ होदों, बे सुबिदाखौ होनायलाय जोङो बे खाबुखौबो लानो नांगोन। खोब मोजां जोंनि थाखाय। दा आङो गासैबो फरायसुला फरायसुलिफोरखौ आङो हांख्रायनो लुबैयो जाहाथे बे खाबुखौ बिथांमोनहा लायो। बे फोरोंथायाथ' जोंना दिनै 15निफ्राय सोलिबाय, 15 थारिख जुलाइ। आरो बेखौ जोङो समा जोंना 10थानिफ्राय 12थासिम लागोन आरो। बैसोनि फारागथि माने बेयाव क्लासा माबा 6 to 12, थाखो 6निफ्राय थाखो 12सिम। औ, बेखौ कालचार एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्रायनो सार्टिफिकेट इसु खालामनाय जागोन, आसाम सरकारनिफ्रायनो। दा जोंहा लाइमोनफोरा बे खाथि खाला आङो बासबारि ओनसोलनि गासै पर्बतजरा ओनसोलनि फंबाय बिनानावमोन जाय गभर्नमेन्ट स्कुलावहाय फरायनानै दङ। बे समाव जोंहा गोलोम बोथोरनि सम हिसाबै जोङो सामार भेकेसनाव बयबो गथ'फोरा रेस्ट लानो लुगैयो। नाथाय जोंखौ आसाम सरकारा जोबोद मोजां सुबिदा होदों। दा बे हिसाबै जोङो सोलोंथाइ लानाया जोंहा जोबोद गोनां। बे समाव जोङो फरायफुबाय थानाय सम, बे मोनसे सोलोंनायनि सम। थ' जोङो बेवहाय खालि फरायनायजों लोगोसेल' नङा, बेवहाय जोङो दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय आरो स्पर्ट्स माखासे खेलाबो बेखौ सुजुग होबाय थायो। दिनै आसाम सरकारा जोंनो बे सुबिदाखौ होदों हिसाबै जोङो मोसानाय आयदाखौ दिनै फक डान्सखौनो जोङो लानानै फैदों। थ' आङो गासैबो जिहेथु खाथियाव खालायाव थानाय जाहाथे बयबो मोजाङै खौरांखौ होयो स्टुडेन्टसफोरनो, बे खाबुखौ लानो हायो आरो। ट्रेनार हिसाबै आंनि आगदा फारसेयाव दङ फैसालि गयारि बिनानाव, बिबो क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय बड' फक डान्सआवहाय बिथाङा पास जानानै दङ दा। आरो आंनि आखियाव दङ बिनानाव साबित्रि ब्रह्म, बिथाङाबो दा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजावहाय 5th सेमिस्टार बिथाङाबो लागासिनो दङ बड' फक डान्सआवनो। बिथांमोननि फोरोंनायावनो सोलोंनायखौ लानो हागोन आरो। बे समाव आं गिबियावनो जोंनि बे आसाम सरकारखौ आङो गोजोननाय जासिग्रोगोन, मानोना बिथांनि नाजानायावनो कालचारेल एफेयार्सनि दैदेननायावहाय दिनै जोंनि बे आसाम ओनसोलनि गुबुन गुबुन बियाबावहाय गुबुन गुबुन फरायसालियाव दिनै नैबे फक कालचारेल कचिं मोनसे आयदाफारिखौ लानानै जागायगासिनो दं। जोबोद गोजोनथाव। आरो जोङो बेयाव जोबोद गोजोननाय मोनगोन जे जोंनि बे ओनसोलनि बर' माहारिनि माखासे फक मोसानायफोरखौहाय जोंनि गुबुन गुबुन बिथिङाव थानाय, गुबुन गुबुन गोग्लैसोनाय गामियाव थानाय जोंनि उन्दै उन्दै गथ'सा बिथांमोना, हौवासायानो जा हिनजावसायानो जा, बे सोलोंथाइखौ लागनो हागोन। बे लानायजों लोगोसे जोंनि हारिमुखौबो जों गोख्रों खालामनो हाहैगोन होननानै आं आसा खालामदों। आरो लोगोसे जोंनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै गथ'सा सोलोंसा बिथांमोना जोंनि नैबे गोलोम बोथोरनि बन्द'खौ ओरैनो हगारालासेनो गावनि मोनसे सोलोंथाइखौ लागनो हानाय मोनसे मोन्थायखौ मोननो हादों होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा आङो दिनैनि नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायहरगोन जे जोंनि माखासे फरायसुला फरायसुलि बिथांमोना हयथ' दाबोनो जोंनि नैबे दिनैनि बेखेवनानै होनाय मावबादाखौ हयथ' मोनथियाखैबो जानो हागौ। दा बेनि थाखायनो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं साफ्रोम जोंनि बे ओनसोलनि सोरगिदिङाव थानाय बा गुबुन गुबुन फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलि थाखो 6निफ्राय थाखो 12सिमनि गेजेराव जाय बिथांमोना दिनैनि नैबे हाबाफारिखौ मोनथियाखै बा दिनैनि नैबे मिडियानि गेजेरजों मोनथिदोंब्ला बिथांमोना हयथ' गाबोननिफ्रायबो फैनानै जोंनि नैबे मावबादायावहाय लोगो लाफैनानै गाव गावनि सोलोंनायखौ सोलोंनानै बा जोंनि नैबे मास्टार ट्रेनारफोरनि गेजेरजों सोलोंथाइखौ लानो हानानै गावनि जिउआव मोनसे खाबुखौ
हगारालासेनो दाफुंनायावहाय बा गावनि आथिङाव गसंनायाव मोनसे गोख्रों सोलोंथाइ लागोन होननानै आसा खालामदों।